जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद गामि आरो लाइजाम सोग्रा काजलगांव जिल्ला चिरां बिटिआर गायसंनाय 2024 मान बिलाइ आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड डिविजन 1 जों खुंजानाय 2026 मायथाइनि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय सिम मुस्रि सोमावसार बसुमतारी बिफा गासै 330 जौखोन्दो हिसाबै 88.33 मोननो हादों। बिनानावा जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम बिजनि बेवहाय फरायनाय बिनानाव साइटेसनखौ हरगोनो थाखाय गुरै खावलायदों। जोंहा बान्थायाव दङ गांसे साइटेसन एसे रांनि अनसुंथाइ आरो जोंनि चिरां जिल्लानि मेगाजिन मान बावनाय हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय मानगोनां सोमदोन नार्जारी लोगो स्कुल नायथिंगिरि 527 जौखोन्दो हिसाबै 87.83 बिनानावा TM3 दक्षिण बिजनि बेवहाय फरायनाय बर' मिडियामनि एबा बर' सरकारि फरायसालिनिफ्राय फरायनानै बिनानावा चिरां जिल्लायावबो 4थि मासियाव जायगा आवग्रिनो हादों आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि कमल कुमार बान्था बेवहायबो बिनानावा मोननो हादों। फंबाया मोननो हादोंमोन फंबाया मोननो हादोंमोन 519.87.5 फंबाया बिजनि UN एकाडेमिनि सासे फरायसा। बिनानाव इलिजाया गासै नम्बर मोनदोंमोन 515 जौखोन्दो हिसाबै 85.83 बिनानावा UN एकाडेमि रुनिकाटा बेवहाय फरायनाय दखरा हिसाबै जिथि दुवार फरायसानि मानगोनां दिथागिरि बिथांखौबो फैफानो थाखाय गुरैयै खावलायदों। बिनानावा जोंहा जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियामाव फरायदोंमोन। बिनानावा गासिबो आयदायाव लेटार मोननो हादोंमोन। मुसाहारि फंबाय सुबुं राजा नार्जारिया UN एकाडेमि रुनिकाटा बेवहाय फरायनाय फंबाया गासै नम्बरखौ मोननो हादोंमोन 503 आरो जौखोन्दो हिसाबै मोननो हादोंमोन 83.83 बिनानावा जोंहा गासै नम्बर मोननो हादोंमोन 496 जौखोन्दो हिसाबै 82.66
क्लेसर बसुमतारी आदैखौ मान बान्था गथायनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायबाय। सुजुलां बाग्लारिनि फरायसालिया इउएन एकाडेमि रुनिखाता। फंबाया गासै मार्क मोननो हादोंमोन 493 जौखोन्दो हिसाबै 82.16। जौखोन्दो हिसाबै 82.16। बिनानावाबो इउएन एकाडेमि रुनिखातायाव फरायनाय फरायसुलि। बिथांनि बिफानि मुङा गेरेमसा बसुमतारी।